खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायबावबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै। ओमफ्राय जों दा दंफैयो नै सासे फंबायजों आंजों नायलाहरग्रा बिजों जों दंफैयो। थारमाने मायाव दंफैयो होनबा नै नोंथांमोनहा नुनानै सिनायखाबाय जानांगौ, माइ दुब्लि बारियाव दंफैयो। थारमाने जों फट'शुट खालामनो फैदों आरो नायनोसै माबायदि जायो। ओमफ्राय आं थारमाने गस्ला बेनेमल' गाननानै फैदों आरो दङ आरो नै प्लास्टिकआव लानानै फैदों सासे। ओमफ्राय नै भिडिअ स्टेन्ड लानानै फैदों। ओमफ्राय नै खानजंजों आर'नाइजों लानानै दङ। ओमफ्राय दा दुब्लि बारियावनो देलायब्रबनोसै आरो बेनिफ्राय नै माइआ गोथां गोथां जानानै दं आरो ओमफ्राय बोरैबा गालिनबाथाय सेसखा हाब्रुआव जाबफावखा आरो जोङो सानैबो। बेनिफ्राय जों दुब्लि गेजेराव माइ गेजेराव फैथारबाय। बिनिफ्राय नायनोसै। ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो ब्लगाव एसे खोन्थानोसै होननानै ब्लग खालामनाय जाबाय आरो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। लकेसन नागिरगासिनो दं, बबेयाव मोजां जागोन माइ गेजेरखौ नागिरगासिनो दं आरो नायलांबाय थादो लोगोफोर। स्टार्ट जाजेनसिगोन लोगोफोर जों थारमाने। ओमफ्राय दा नै दुब्लि गेजेराव दंफैयो। ओमफ्राय स्टार्ट खालामजेनसै। बिनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौहाय। भिडिअआ खालि दिनैनिया थारमाने दुब्लि गेजेरावल' जागोन आरो उन्दुनानैसो फैदों मानसिफ्राबो बावाखै, मुब्रुं मुथ्रुं नुदों। ओमफ्राय बेनिफ्राय एबाराव देलायनोसै, ड्रेस गाननानै रेडि जानोसै। नायलांबाय थादो नोंथांमोनहा। गस्ला गुफुर लानानै फैदों। बिनिफ्राय गामसाखौ गानबोखादों न'आवनो, गोथां गामसाया। गस्ला गुफुर गाननोसै। केमेरामेनखौबो एसे लानोसै। बिनिफ्राय नै बेनो केमेरामेना आंना। बोथोराबो ओमफ्राय लोगोफोर बिराद अखा हाहां हाहां जानानै दं आरो खोमसिनो। ओमफ्राय बोरैबा जै साथाबोथ' लाबोखायाखै, जै अखा हाबाथाय खास्लाबलांनो हाखाया आरो मबाइल थबाइल ड्रेस बासिनो हानाय नङा जोङो। फुरा थिंख्लाब जाजोबखागोन आरो अखा फैबाथाय। गोरलै गोरलै हागासिनो दं अखाया। ओमफ्राय जोंथ' दा दुब्लि बारियावनो दंफैयोनो। बिनिफ्राय फट'खौ दाबो लायाखै, भिडिअसो खालामगासिनो दङ। स्टार्ट खालामजेनसै फट' लानाय एबारावहाय। केमेरामेना नै बेनो आंना। आंनि भिडिअ'हाय बिराद केमेरा खेबबाय बियो। जों सिगांथारावहायबो शर्ट भिडिअ' बेनिफ्राय कभार भिडिअ'बो खालामलाबायदोंमोन ना। केमेरामेना बेनो आरो आंनियाहाय। गोबां आंनि भिडिअ'हाय केमेरा खेबबाय बियो। मोजांबो रोंगौ गथ'आ आरो थारमाने। एबारनिफ्राय स्टार्ट खालामसै भिडिअ शुट लानायखौ लोगोफोर। भिडिअ'थ' नङा, फट'। जोंनि फट' शुट लानो फैनाया जोबोद बाहायग' गाज्रिमार लोगोफोर। बेनिफ्राय अखाया बारानिफ्राय बारासिन हाबोबाय। ओमफ्राय जों दा थांनोसो फैबाय आरो मोनथाम मोनब्रैसोल' रेडि जाहांदोंमोन जों। एसे मोनथाम मोनब्रैसोल' खेबहांदोंमोन आरो बेनिफ्राय भिडिअ'हाय खोन्थानोसै आं लास्टथारावहाय खोन्थानोसै माबायदि फट' खेबखो। ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो। बेनिफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर चेनेलखौहाय। ओमफ्राय जों दा थांनोसो फैफिनबाय आरो न'आव थांफिनसै। अखाया बुरजानिफ्राय बुरजासिन हाबोबाय आरो न'आबो एसे गोजान नालाय। बेनिफ्राय दा अखा बुरजा हाबाथ' जों सौहैस्लाबनाय नङाना, सिजोबगोन आरो जोङो। बेनिफ्राय जों थांफिनसै। बुरजाबोजोब्बाय हनै ओरैजोंहाय एसे गोजानजोंहाय। जों दा थांफिनसै।
अखाया बुरजानिफ्राय बुरजासिन हाबाय। भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर जोङो। बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनबावगोन आंखौहाय लोगोफोर। बेनिफ्राय कमेन्ट खालामनो दाबावथार लोगोफोर भिडिअखौ नायनानै। बाय बाय, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय। थेंक इउ स' माच।